ना सनाया थांनो ओंखारबाय बैसागु मोसानो रेडि जाबाय एखेबारे देलायजोबथारबाय नै बिबार थुबाय नै खानाय खफा आरो आरनाइ लाबाय गोजा नै आरनाइ गोथां खाबाय फान्थाव रं आरनाइखौ जान्जियाव खाबाय आथिङावबो नै पायेल गानबाय आरो आसानबो नै गानजोब्बाय एकदम सनाया दिनै बिराद मोसासिगोन सनानि फार्स्ट बैसागु माने एकदम मा होनो बेखौ गोसो होफ्रा होफ्रा मोसानाय बे बोसोरानो फार्स्ट आरो बिनि सिगाङाव ओरैनो एसे एनै मोसादोंबाबो बैसोआबो जायाखैमोन नालाय माने एसे जानला मोनलामोन आरो खिन्थु दायो नै दिनै एकदम मोजाङै एकदम मैयाबो सोलोंबाय मोसानो दाख्लैनिफ्रायनो सोलोंगासिनो दं बारा मोसाजोबनो रोङाखै बैसागुखौ माने मा होनना बुङो फोरोंनायबो जाया नालाय ओंखायनो मैया गावसोर ज' लोगोजों मोसाबाय आरो दा नै ओंखारलांसिगोन सोनाया नोंथांमोनहा नायलांबाय था ओंखारबाय नै न'निफ्राय सनाया ओंखारबाय नै सना बेयाव मा मा लाबावखो माबायाव प्लास्टिकआव बेयाव हा मेकआप लादों मा मेकआप ए नैबे फुनग्राफोर ओं ओमफ्राय इयो आइशेड' ना ओमफ्राय इयो नै इदि लिपस्टिक माबा माबि लाबावबाय आरो दे बेखौथ' दाहायसो देलायसिगोन ना मोनाया आं बै मेकआपनि लिपस्टिकआ मोजां नङा बेखौ लाबाय अ दे आं दा फुननाया बे फुननायानो दा दे माबा थांनांसिगोन नङाबा दा लोगोफ्रा नेगासिनो दंना थांसै लोगोफोर मोजां मोसाथारदै मा ओमफ्राय जानला मोनला खालामनाङा ओमफ्राय गिदिर खनफ्रोमबो बैसागु माने मोसानायावनो ओमफ्राय गिदिरफोरखौ खुलुमबोनांगौ थांदे मा बाय बाय बिमायाबो दोनलांबाय नै मोसानो जोंहाबो दसे उनाव ओंखारनांसिगौ साथा हमलायलायनानै बोराय बुरि थांनो ओंखारबाय दा बैसागु जानो फिसाजोआथ' मोसाहैगासिनो दंखायो दहायनो नुखाबाय दा जोंबो ओंखारलांसै आरो नै गामियाव मोसानो ओंखारबाय जेरैबो बैसागु बिहु दै धन्यबाद थेंक इउ ओंखारबोगोन औ नंगौ जोंना माने सोरबा ओंखारबोथ'वाखै
बौदि भाइफ्रा मेला दं मोसादोंसै दा बिसोरो गोबावजों फैनाय ना नै बिसोरनो जाहैबाय मिलन नगरनि बिहामजोफोर महिलाफोर रायजोफोर नै बयबो हाला हाला एकदम गिर्जाब गिर्जाब बैसागु रंजानो ओंखारदों बोसोरनि खनसेल' नालाय बयबो गोसोफ्रा मोसानो लुबैदों जायगायानो लामायानो माने थोहां थोहां जालायथारो जोंना एकदम खौसेयै दङ बयबो ग्रुप ग्रुप मोसायो ज' ज'यै मोसादों थांगासिनो दं Lari lari दैमा दैसा जिरि जिरि बिखुंनि रायखलासिम जानायमोन दिनाव दिनाव सिमुं सुनानै बैसागु मोसागौमोन बर'नि जोंनियाव जालि हरनाय गाना जानायमोन लावदुम लावदुम खर' खावफानानै बैसागु मोसागौमोन गोसोआ आंनि फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो बेदर लायनायाव गैया बैसागु बैसागु जेबो गैया दंगा बैसागु बोथोरा मानो फैयो गोसोआ आंनि हाबा जायो आय' मेगनजों मोदै गयो खाफाल मोजां भेरा मावना जादों हनै Bele hari sakti, bele hari, ayo kita berjadi masalah diri. Jangan mendak pisau, pisau si pungsungan, pisau mesra kali hormai kada naik lah laudun koro kau padane pisau oleh sao nai nai sikelaka adili sai budi kole Passion,
जों रोंजाया माथो माने मोसाग्रोनाय नोंसोरा मालिकआव होनाय मोसाग्रो बारा जेबो होनाय